खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाबाय मानोना फैगौ एप्रिल दाननि 9 खालाराव आसाम एसेम्बलि बिधान सभानि बिसायख'थियाव बिपिएफ पार्टिनो मानो भट होनाङा आरो इउपिपिएल दोलोनो मानो भट होनांगौ रायजो राजा नोंथांमोननो एकदम स्पस्ट एकदम क्लियार नोंथांमोननो माने फाइनेल माने डिसिसन नोंथांमोननो होनो सानदों रायजो राजा नोंथांमोन मानोना मेन इम्पर्टेन्ट खोथायानो जादों रायजो राजा नोंथांमोन मानोना पावारखौ माने सरकारनि पावारखौ मानोना बेलेन्स खालामनांगौ रायजो राजा नोंथांमोन बेलेन्स पावारखौ माने सोरबा सासे माने व्यक्तिनिनो माने एबसलुटलि माने पावार गासिबो पावारखौ माने होजोबनाय माने बै व्यक्तिया अहंकार जायो इग' जायो गावनि गोसो बायदि सरकार सालायो पाब्लिकनि गाबनाय दुखु सुखुखौ बांद्राय माने बुजिनो नागिरा रायजो राजा नोंथांमोन थिग बेबायदिनो मानोना नैबे बिटिसि काउन्सिलखौ रायजो राजाफोरा एबसलुटलि माने मेजरिटि होनानै 28टा सिट होनानै बिथांखौ काउन्सिलनि पावाराव जिरायनो थाखाय मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांखौ सुबिदा होबाय खाबु होबाय रायजो राजा नोंथांमोन मानोना बिथाङा काउन्सिलखौनो सालायथों नङा होमबा काउन्सिलखौनो दैदेनथों काउन्सिलखौनो मोजाङै सामलायथों काउन्सिलनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय हास्थायनाय लुबैनायफोरखौ समानै मोनफ्रोमबो जाथि बड'लेण्डनि सिङाव माने हारि बासियालासै समानै मोन्थायफोरखौ राननानै होथों आरो मोजाङै सालायलांथों आरोना बेखौ हास्थायदों मानोना दानिया फैबाय नैबे जोंहा जिथुनाखि आसाम एसेम्बलि बिधान सभायाव जोंहा इउपिपिएल पार्टी मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय सरकार बे सरकारनो ट्रेक्टरनि सावगारियाव रायजो राजाफ्रा मानो भट होनांगौ नङा होमबा माने जोङो पावारखौ जोङो इउपिपिएलनावबो दोननांगोन ओमफ्राय नांगोलनावबो दोननांगोन रायजो राजा ट्रेक्टरनावबो दोननांगोन नांगोलावबो दोननांगोन अब्लाना मा जायो जुदि मानव गेदेर हाग्रामा महिलारिया बिटिसि काउन्सिलखौ जुदि रायजोनि लुबैनाय बायदि जुदि खामानि मावाब्ला नोंथांमोना नैबे इउपिपिएल दोलोनि मानव गेदेर प्रमद बर'नि खाथियाव नोंथांमोना अजद होनो हागोन सार माने जोंनि नांगौ बायदि रायजो राजानि बायदि बिटिसि काउन्सिलनि माने सरकार सालायनाया जायाखै नै बेबायदि नोंथांमोना अजद नोंथांमोना नोंथांनि साननाय लुबैनायखौ नोंथांमोना फोरमायनो हागोन आरो जुदि नोंथांमोना नुनो मोनबाय जुदि मानव गेदेर प्रमद बर'नि जि एमएलए नैबे देरहानानै थांनाय 10, 12, 15 जननि जेसेबां एमएलएफोर दं बिथांमोना जुदि रायजोनि मोजां खामानि मावोब्ला नोंथांमोना नेक्स्ट टाइमाव मा खालामनो हागोन बेबायदिनो मानव गेदेर हाग्रामा महिलारिनि माने सरकारनि खाथियाव नोंथांमोना एप्लिकेसन होनो हागोन आर'ज गाबनो हागोन सार ओरैबायदि समस्याया ओरैबायदि थिग बेबायदि माने नोंथांमोना ओरैबा ओरै माने आर'ज एप्लिकेसन खालामनो हागोन आरोना निबेदन आबेदन बेबायदि खालामनो हागोन थ' बियो जोबोद मोजां सुबिदा थ' जेसेबां माने बड'लेण्डनि सिङाव थानाय मेलेमजिबि सान्थौगिरि सुजुगिरि बिजिरगिरि बिथांमोना दिनै जिथुनि इन्टेलेक्सुवेल होननानै बुङो जायखौ जोङो बिथांमोना दिनै बे खोथाखौ सिन्था खालामदों आरो जोङो फाइनालि जों नुनो मोनबाय जोंनि लाइमोननिफ्राय लानानै माइनाव लाइमोन गासिबो बड'लेण्डनि सिङाव थानाय गासिबो रायजो राजाफ्रा बे खोथाखौ स्पस्ट जाबाय रोखा जाबाय मानोना हाग्रामा महिलारिनो बिटिसिखौ होनांगौ आरो आसाम बिधान सभाखौ मानव गेदेर प्रमद बर'नो होनांगौ थ' बे खोथाया स्पस्ट जाबाय आरो नोंथांमोना बिनि अनगायैबो दा जिथुनाखि मानव गेदेर हाग्रामा महिलारिनि जि वर्कार्स बिपिएफ पार्टी नांगोलनि वर्कार्सफोरा नैबे जिथुनाखि सप्तासेयाव जिबायदि माने सोरनिबा गारि बुख्रुबदों सोरनिबा न'आव थांनानै न'नि खोरखिनि आयना बुख्रुबदों सोरखौबा लामायाव जमनानै सोरखौबा बुदों बायदि माने सोरबा अफिस बुख्रुबदों थ' बैफोरबायदि जाथायाबो फोरमान होदों माने मानव गेदेर हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा
सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय माने साबजाथावना आरो गनाय जाथावना जायाखै, दैदेननाया जिथुनाखि मोजां जायाखै बेखौ रायजो राजाफोरा बुजिना मोनदों। मानोना बिथांमोना गावबा गावनि वर्कार्सफोरखौ माने मा खालामनो हायाखै, सासन खालामनो हायाखै, दमन खालामनो हायाखै आरो बुजायनो हायाखै। आरो जोङो बेखौ मोनथियो आरो जेसेबां नोंथांमोना नुनो मोनदों उन्दै उन्दै गथ'फोरा जेसेबां माने हिंसा खामानि मावदों, हिंसायारि खामानि मावदों, जोबोद उन्दै उन्दै गथ'फोर। आरो बे गथ'फोरा सोरनिबा माने थुलुंगा मोनाब्ला, सोरनिबा बिथोन मोनाब्ला बेफोरबायदि खामानिखौ मावा। आरो दा बेखौ जों रोखा जादों, स्पस्ट' जादों, जाहाथे बे समाव BPFनि दोलोनिफ्राय सिनियरफ्रा जाहाथे बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ खावलायो, जाहाथे हिंसा बेबादि दा खालामथों बेखौ खावलायो आरो। थ' रायजो राजा नोंथांमोन, जोंहा बे समाव नोंथांमोननो गोजोनथाव मेसेजखौ होनो थांगासिनो दं। मानोना मोनफ्रोमबो समस्थियावनो UPPLनि जे दैदेनगिरिफ्रा माने गासिबो जेरावबो पजिटिभ आरो साफ्रोमबो 100% जौसे जौखोन्दो देरहासिगोन बियो रोखा जाबाय, स्पस्ट' जाबाय। नोंथांमोना उदालगुरिखौ नाय, बेयावबो रिहन दैमारिया जेनसिगोन, दिपेन बर' सारा देरहासिगोन। आरो जोंहा मानाव गेदेर जोंहा प्रमद बर' सारनि तामुलपुर समस्ति, बेयावबो बिस्वजित दैमारिया जेननो थांगासिनो दं। आरो मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथाङा देरहानो थांगासिनो दं। थिग बेबायदिनो जोंहा लरेन्स मानगोनां लरेन्स इस्लारि सार बिथाङा देरहानो थांगासिनो दं। आरो प्रतिभा बायद' बिथाङाबो देरहानो थांगासिनो दं। फ्राय माने मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङाबो देरहानो थांगासिनो दं। माने जेसेबां माने समस्ति दं UPPLनि केन्डिडेटफोरा जौखोन्दो देरहानो थांगासिनो दं, बियो रोखा जाबाय। थ' रायजो राजाफ्रा जायफोर माने मोजाङै बुजियाखै, नङा होमबा, जायफोर माने ससियेल मिडियाजों लोब्बा गैया, गामियाव थानाय सोरबा बैसोगोरा मानसिफोरा मोनथियाखैब्ला जोंनि माखासे गोरों ससियेल मिडियाजों थानाय, फेसबुकजों थानाय, इउटुबजों थानाय जायफोर बेक्तिफोरा, सुबुंफोरा जाहाथे बैफोर सुबुंखौबो नोंथांमोना खावलायनांगोन, बिथांमोनखौ बुजायनांगोन। मानोना ओइबारनि बिसायख'थिया ट्रेक्टरनि सावगारि, मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारनि ट्रेक्टरनि सावगारियावसो थुनो नांगौ। बे खोथाखौ नोंथांमोना फोरमायनांगोन, मिथिहोनांगोन, जाहाथे बेखौ नोंथांमोना जेरावनो गंफ्रोमबो गामि, न'खर गामिफोराव नोंथांमोना सावराय। आरो ट्रेक्टरनो भट होनायनि थांखियानो जादों गोजोन, खौसेथि, जौगानाय आरो गोरोबलायनाय, बेखौ जोंनो गोजोर खालामनाय, बेखौ जों हमथानानै लाखिनाय, माने गोलाव समनि थाखाय गोजोर खालामनाय बे थांखि रायजो राजा नोंथांमोन। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नलेजेबोल जादोंबा नोंथांनि थाखाय नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामना होगोन आरो जोबनायाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों।